हाय लोगोफोर, आं नोंथांमोनखौ आंनि मिटु अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। मानोना आं नोंसोरनो मोनसे भिडिअ कन्टेन्ट लानानै दिनै फैनाय जादों। जोंहानि न'नि गय बागान हाग्रा एवनायखौ हाग्रा एवनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं फैनाय जाबाय। स' लेट्स स्टार्ट। दिनै नायदो नै जोंना गय बागाना बेनो। दंबावो हाग्रा जाजोब्बाय। ओरैबो नै थालिर दङ आरो गयाबो एवगासिनो दिनै मेचिनजों एवदों। मा होनो हाग्रा एवग्रा हन्डा मेचिन। नै बेलाय मेचिन नै बेजों एवदों। बेनो आरोना जोंनि गय बागाना आरो थालिर बागानबो। नै बे पेट्रलखौ बै हन्डा मेचिनाव सोनानै हाग्राखौ एवो। नैबे मेचिनाव र' नै बिसोर नैबे मेचिना बेयाव बे थावखौ सोनानै बे हाग्राखौ एवजोबनांगौ बिसोर हाग्राखौ। दंबावो एसे बाखि एवजोबनो। बिदिनो बेखौनो न'नि हाग्रा एवग्रा मेचिनजों एवनो नागिरदों। बिसोरखौ सेस एवजोबगोन दिनै। नायलांबाय था लोगोफोर नोंसोर भिडिअखौ जोबजासिम। बे गासिबो जोंनि गय बागान। लोगोसे थालिरबो दं आरो थालिर प्लास गय बागान। बेल' नङा, दंबावो खावसे बागान। नोंथांमोना नायलांनो हागोन। र' भिडिअखौ दिन्थिगासिनो आङो। नैबे जोंहा न'नि गय बागाननि थांनाय लामा। नै बैजों दुब्लि आरो दैबो दङ। बेयाव माइ गायो आरो दा गायगोन ना गायला मिथिला। बोथोर फैबा गायगोनदां। बेनो।